ख्रिस्टियान आरो हिंदुनि गेजेराव मोगा-मोगि। मोनसेल' जायगा नाथाय मोननै धोरोमनि मानसिफोर। गाल फारसे ख्रिस्टियान सुबुंफोर आरो उल्था फारसे हिंदू सुबुंफोर। मोनसे जायगानि खावसेयाव प्रेज द लर्ड हालेलुया जय मसीह होननानै बुंदों आरो गुबुन खावसे जायगायाव जय श्री राम कीर्तन भजन जागासिनो दङ। ख्रिस्ट'नि थैजों बायख'जानाय अनजाग्रा प्रियफोर, येस नंगौ सैथो बाथ्रा नोंथांमोना खोनादों। माखासे दिनफोरनि आवगायाव ख्रिस्टमासनि समावबो बेबायदिनो जाथाया जादोंमोन, जेरावहाय ख्रिस्टमासखौ खुंनो होआखैमोन। नाथाय ख्रिस्टमासनि उनावबो आरोबाव बेबायदि जाथाया जाबावबाय। अनजाग्रा प्रियफोर, दिनैनि जि रादाबखौ नोंथांमोननो दिन्थिनो होननानै लानानै फैदों बे जाहैबाय हारियानानि रोहतक होननाय जायगानि, जेरावहाय ख्रिस्टियान सुबुंफोरा जिसु ख्रिस्ट'खौ फोथायग्रा सुबुंफोरा 7 बोसोरनि आवगायनिफ्रायनो बेयाव आरजनि मोनसे भावन खालामदों एबा आरजनि मोनसे सभा दैदेनबाय थायो, आरज फारिलाइ लाबाय थायो, गिर्जा खालामबाय थायो। देवबारनि सानफोराव एनि जिखुनु समफोरावनो खुलुमनाय सिबिनायखौ बै जायगायाव लाबाय थायो। नाथाय दुथांफोरा थांनाय सानदेयाव, येस अनजाग्रा प्रियफोर, थांनाय माखासे दिनफोराव बेयावहाय जेब्ला खुलुमनो सिबिनो गथायसे जायो, आरजनि जिथु प्रग्राम फारिलाइ लादोंमोन, आरजनि मोनसे सभा खालामदोंमोन, बै आरजनि सभा खालामनायाव माखासे हिन्दुनि सुबुंफोराबो फैफानानै एबा फैनानै गाल फारसेयाव बिथांमोनाबो कीर्तन खालामदों आरो हनुमान चालिसाखौ खालामदों। बेयावहाय अर सावनानै आहुति खालामदों आरो बेबायदि खामानिखौ बिसोर मावदों मोनसे जायगायावनो जेरावहाय खुलुमनाय सिबिनाय खालामदोंमोन। दा अनजाग्रा प्रियफोर, बे रादाबखौ नोंथांमोननो लानानै फैदों। दा बेवहाय नोंथांमोना गोसो होनानै नायदो आरो नायनानै जोङो माखौ सोलोंनो हायो, मा बाथ्राफोरखौ सोलोंनांगौ, बेफोर गासै बाथ्राफोरखौ नोंथांमोना सोलोंनानै लादो। भिडिअ क्लिपखौ दिन्थिनायनि सिगाङावनो एबा रादाबखौ नोंथांमोननो होनायनि सिगाङावनो खावलायनो हास्थायदों। सोरबा जुदि आंनि चेनेलाव गोदान फैदोंब्ला साबस्क्राइब खालामदो दाबावसै आरो लोगोसे मोनसे लाइक होदो आरो बे बाथ्राखौ गुबुनाबो मोनथिदों होननानै सानोब्ला शेयार खालामदो। हालेलुया हालेलुया हालेलुया। यीशु मसीह कभी किसी का क्या कोई किसी को जबरदस्ती कलेश बदल सकता है क्या? एक तरफ जय श्री राम और दूसरी तरफ हालेलुया हालेलुया हालेलुया। रोहतक में धार्मिक तनाव चरम पर है। एक तरफ यज्ञ हो रहा है तो दूसरी तरफ लोग ईसा मसीह के लिए पागलों की तरह नाच रहे हैं। आडंबर कौन कर रहा है, ये तस्वीरें खुद बयां कर रही हैं। मगर धर्मांतरण को लेकर सच्चाई क्या है ये कोई नहीं जानता। हिंदू पक्ष ईसाई धर्म के लोगों पर धर्म परिवर्तन का आरोप लगा रहे हैं, तो ईसाई धर्म के पास्टर जो ये कह रहे हैं, मेरा नाम अपोस्टल प्रवीण सिंह है, मेरे आधार कार्ड में भी है। हाँ? मैंने जब यीशु मसीह को ग्रहण किया तो मेरा नाम थॉमस नहीं हुआ। मैं तब भी प्रवीण सिंह था, आज भी प्रवीण सिंह और मरते दम तक प्रवीण सिंह रहूंगा। वो ये कह रहे हैं कि प्रभु यीशु मसीह किसी का धर्म नहीं बदलते। प्रभु यीशु मसीह धर्म नहीं बदलता, कभी भी वो सिर्फ जिंदगियां बदल देता है। हम किसी पर धर्मांतरण कराने का आरोप नहीं लगा रहे, लेकिन हिंदू संगठन सवाल पूछ रहे हैं कि हजारों की संख्या में मौजूद भीड़ क्या खुद से अपना धर्म बदलने आई है। रोहतक में ईसाई मिशनरी और हिंदू संगठनों के बीच छिड़ा धर्म युद्ध तूल पकड़ता जा रहा है। 25 दिसंबर को हिंदू संगठनों के लोगों ने ईसा मसीह के जन्मदिन के कार्यक्रम में हंगामा कर ईसाई मिशनरी के कार्यक्रम को नहीं होने दिया, तो वहीं आज तेज कॉलोनी में होने वाली ईसाई मिशनरी की प्रार्थना सभा के सामने आज हिंदू संगठनों द्वारा हवन यज्ञ और हनुमान चालीसा का पाठ किया गया। एक कॉलोनी में हालेलुया हालेलुया तो उसके बिल्कुल सामने जय श्री राम के नारे और हनुमान चालीसा का पाठ आखिर किस ओर इशारा कर रहा है, और आखिर दोनों धर्मों के बीच बढ़े इस तनाव को लेकर प्रशासन क्या कर रहा है। हिंदू धर्म गुरु ने ईसाई मिशनरीज पर धर्मांतरण करवाने का आरोप लगाया है। उनका कहना है कि हम किसी धर्म के खिलाफ नहीं, मगर धर्म की आड़ में धर्म परिवर्तन करवाने का गलत काम किया जाता है। आज यहाँ हनुमान चालीसा का पाठ करेंगे तो आज सब समाज के लोगों के साथ और यहाँ के लोकल लोगों के साथ मिलकर यहाँ हनुमान चालीसा का पाठ और हवन का पाठ किया गया। प्रार्थना सभा कर रहे हैं, आप लोग उसके सामने नहीं, प्रार्थना सभा वो अपने कर रहे हैं, हम अपने जगह पे कर रहे हैं। हमारा कोई विरोध नहीं है मंदिर के अंदर, वो अपने धर्म का पालन करें, हम अपने स्थान पर अपने धर्म का पालन कर रहे हैं। इसमें हमें हमारा संविधान भी इजाजत देता है, इसमें कोई गैर कानूनी काम नहीं है। लेकिन आप लोगों का क्या है? पहले भी आप लोगों ने
मैंने शिव मंदिर में, ये जो शिव धर्मशाला आप कह रहे हैं, वहाँ भी यही बात कही थी। हमें किसी का जन्मदिन मनाने की कोई ऐसी विरोध हम नहीं कर रहे हैं, किसी भी जन्मदिन का विरोध नहीं कर रहे हैं। हम आएंगे, हम शुभकामनाएं देते हैं उनके जन्म दिवस की, लेकिन विरोध वहाँ है जहाँ धर्मांतरण है, जहाँ हमारे लोगों को बरगलाकर धन के लालच पर, बीमारियों के बहकावे में आकर ये धर्मांतरण किया जाता है। हमारा विरोध वहाँ पर है। नहीं, धर्मांतरण की गतिविधियां यहाँ लोकल लोगों के बीच में चर्च बनाकर ये लोगों को बरगलाने का ही काम कर रहे हैं, धर्म से पथ भ्रष्ट करने का काम कर रहे हैं। वहीं ईसाई मिशनरी के पदाधिकारियों ने कहा कि यहाँ पर लोग अपनी मर्जी से आते हैं, यहाँ किसी प्रकार का लोभ लालच नहीं दिया जाता और न ही कोई धर्म परिवर्तन नहीं होता है। अभी जो है हनुमान चालीसा पाठ हो रहा है और यज्ञ किया जा रहा है, आप लोग क्या प्रार्थना सभा कर रहे हो, इनका आरोप है कि धर्म प्रयोग। देखिए, यहाँ पर चर्च 7 साल से चल रहा है, 7 साल से आज तक किसी का धर्म नहीं बदला। आप यहाँ पर इतनी भीड़ आई हुई, आप किसी से भी पूछ सकते हैं कि तुम्हारा धर्म बदला। आप डिस्कशन करो, लोगों से मिलो, जाकर उनकी टेस्टमनी लो। लोगों की लाइफ में परमेश्वर ने बड़े काम किए, इसको प्रभु को बुलाओ आगे। परमेश्वर ने बड़े काम किए हैं, अद्भुत काम किए हैं, इसीलिए लोग यीशु मसीह के पास आए। उनके धर्म नहीं बदले, उनकी जिंदगियां बदल गई, उनके हालात बदल गए। हाँ, मेरा नाम प्रवीण सिंह है। आपको लगता है कहीं नाम से मेरा धर्म बदल गया? जब मैं सिंह हूं तो मतलब मैं सिंह ही रहूंगा। हालेलुया, समझ रहे हैं आप लोग? तो मैं थॉमस नहीं बना, मुझे अब 30 साल हो गया प्रभु में, मैं थॉमस नहीं बना, मैं प्रवीण सिंह ही हूँ। हिंदू संगठनों द्वारा ईसाई मिशनरी प्रार्थना सभा के सामने हवन यज्ञ करने को लेकर जो तनाव है, उसको लेकर पुलिस भी बुलानी पड़ी ताकि किसी प्रकार का तनाव खराब न हो। जरा प्रियफोर, नोंथांमोना बे भिडिअ क्लिपखौ नुबाय, जेरावहाय मोनसे जायगायावनो मोननै धोरोमनि मानसिफोरा गथायसे जादों आरो गावबा गाव खुलुमनाय सिबिनायखौ लादों। हिन्दुफोरा हिन्दुनि साइडआव गावसोरनो जबरदस्ति खुलुमनाय सिबिनायखौ खालामदों आरो बिथांमोननि जिथु फैनायनि थांखिया बेनो जे बे जायगायाव मानसिफोरखौ ख्रिस्टियान सोलायहोदों होननानै बिथांमोना खामानि मावनो फैदों। डेट मिन्स बैसोर ख्रिस्टियान जाग्राफोरखौ हमथानो फैदों आरो गाल फारसे जेरावहाय आरजनि सम जाखादोंमोन, खुलुमनाय सिबिनायनि जादोंमोन, जि आरजनि सभा जाबाय थादोंमोन, आरजनि सभा जानाय, आरजखौ खुंग्रा जि पास्टर दङ, बे पास्टर दङ एबा लिडार्सफोर दङ, बे लिडारफोरा थोंजोङैनो बाथ्राखौ मोजाङै मोन्थिहोदों, बुंदों बेयाव खुनु रोखोमनि धोरोम सोलायहोनायनि जायाखै। मेडियानि मानसिखौ बुंदों, जाया हाइकाट काट खालामदों, सोंदों, बिथांखौ बुंदों नोंथाङा नायगिर, नोंथाङा बैसोरनियाव सों, जाय सुबुंफोरा बेयाव दङ, जायफोरा जिसु ख्रिस्टखौ खुलुमनो फैदों, गिर्जा जिरायनो फैदों, आरज खालामजानो फैदों, बिसोरनियाव सों सोरखौबा जोङो धोरोम सोलायहोदों नामा होननानै बिथाङा बुंदों। आरो मेडियानि मानसिफोरा थारैनो हयथ' गोबांखौ सोंदों, नाथाय चेनेलाव दिन्थियाखै। मानोना बैसोर साफ्रोमबो पजिटिभलि बाथ्राखौ बुंदों, सैथो बाथ्राखौ बुंदों, रावबो जोंखौ धोरोम सोलायहोआखै, जों गावनो जादों। हयथ' सोरबा बुंदोंब्ला आं गावनो आंनि गावनि गोसोजों जिसु ख्रिस्टखौ नाजावदों, आं ख्रिस्टियान जादों होननानै हयथ' गोबाङा बेबायदि फिननायखौ होदों, नाथाय बेफोर गासै बाथ्राफोरखौ बिथांमोना दिन्थियाखै। नाथाय पास्टरा रोखा रोखा बुंदों, नोंथाङा हाइकाट काट खालाम, नोंथाङा सों होननानै। आरो गाल फारसे जि हिन्दु हान्जाफोर दङमोन, हिन्दु हान्जानि बुंनायाथ' बेनोसै, जों मोन्थिखागौ नङा होमब्ला जे धोरोम सोलायहोदों, बे जायगायाव धोरोम सोलायहोदों, जोंबो बेयाव बिसोरखौ दिगदार खालामनो, असुबिदा खालामनो फैयाखै, नाथाय जोङो जोंनि खामानिखौ खुलुमनो सिबिनो जोङो भारत सरकारनि आयेन बायदियै जोङो खामानिखौ मावदों, जों जेबो गाज्रि मावाखै होननानै बिथांमोना बुंदों। नुनायावथ' बेबायदि जादों, बुंनायाव बेबायदि जादों, नाथाय मोनसे गिर्जायाव जेराव खुलुमनाय सिबिनाय आरजनि सम लादों, बेयाव जबरदस्ति फैनानै हिन्दुनि हनुमान चालिसा आहुति सावनाय बेफोरबायदि खालामनाया बोरै गोरोन्थि जायाखै? जोंथ' सोरनिबा हिन्दु मन्दिराव थांनानै बेफोरबायदि खालामा, रावबो ख्रिस्टानफोरा बेफोरबायदि खालामा, नाथाय दिनै भारताव बेबायदि अबस्था जानानै दङ। अनजारा प्रियफोर, जोङो लागारबो आरजआव बोलोगोरा जानांगोन, मानोना सैताना गोबांनिख्रुइ गोबां खामानि मावनो नागिरदों आरो जों बेफोर गासै समस्यानि गेजेरजों जों बेखौबो मोन्थिगौ अनजाग्रा प्रियफोर, इसोरनि रायजोआ बांबोगासिनो दङ। दा बेयावखायनो सैताना मेगन सादों, इसोरनि रायजो बांनायखौ, इसोरनियाव फैनायखौ सैताना हमथानो नागिरबाय थादों। दा बेयावहाय जों बयबो आरजआव बोलोगोरा जानानै जों आरज खालामनि जेन भारत हादरा मोनसे समाव जिसु ख्रिस्टनि रायजो जायो। दे अब्ला प्रियफोर, आसा खालामदों नोंथांमोना बे रादाबखौ मोननायनि गेजेरजों माबा मोनसेब्लाबो सोलोंदों, जोंनियाव मा परिस्थिति जानानै दङ बेफोर गासै बाथ्राफोरखौ नोंथांमोना आपडेट मोनबाय थायो। दासिमबो जुदि भिडिअफोरखौ नायनानै साबस्क्राइब खालामनो बावनानै दङब्ला आरोबाव खनसे बुंबावबाय, साबस्क्राइब खालामदो आरो लोगोसे लाइक होनो बावनानै दङब्ला लाइक होदो। दे अब्ला इयुनाव फैफिनबावसिगोन, दानि थाखाय बेसेयाव दोनथ'नोसै। फ्रेस द लर्ड हालेलुया जय मसीह। आंनि भिडिअखौ बेसेयावनो दोनथ'बाय। बयहाबो सुख शान्ति जाथों। थेंक इउ।